गुबै आयदाखौ लानानै जोङो दिनै बेयाव सावरायदों। बे जाबाय जे फैबाय थानाय नभेम्बर दाननि 15 आरो 16 बे साननैनि मोनसे हाबाफारि भारतनि नेशनेल केपिटेल गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड फेस्टिभेल बड'लेण्ड महोत्सव गोदान दिल्ली बे बिमुंजों जोङो बेयाव साननैनि मेहेरगोनां आरो ओंथि गोनां हाबाफारि जोङो लानो थाखाय जों थांखि आजावदों। गोबां लेभेलाव जों कनसालटेसन खालामबाय। गुबुन गुबुन जोंनि मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोनजोंबो जों कनसालटेसन खालामदों। जाहोना जाबाय जे बे साननैनि हाबाफारियाव भारताव थानाय आसामाव थानाय आरो सा सानजा भारताव थानाय आसामनि अनगायैबो वेस्ट बेंगल, मेघालय, नागालेण्ड बा त्रिपुरा आरो भारतनि बाहेरायाव बांलादेशआव, नेपालाव, मेसे बे गासैबो बर' ग्रुपनि बा बर' मुल्य आरो गुबैयै बर' बे गासैखौबो मोनसे आमब्रेलायाव लाबोनानै जोङो नेशनेल केपिटेलाव बर' हारिनि आइडेन्टिटि, बर' हारिनि जोंनि इउनिटि खौसेथि, बर'नि जि मोनसे कालसार आरो जोंनि जि राव लेंगुवेज, जोंनि हिस्ट्रिखौ जोङो बेयाव एस्टाब्लिश खालामनो थाखाय अलरेडि गासैबो बिथिङाव जोङो एस्टाब्लिश खालामखाबाय, खिन्थु आरोबाव जोङो साबना हामनाय साबसिनै अर्गेनाइज मेनाराव जोङो बेखौ बोरैहाय दिन्थिफुंनो हायो आरो बे उद्देश्यखौनो लानानै गोलाव सम बड'लेण्ड आन्दलन जाबाय, सोमावसारबाय। जोङो मोनथाम सुक्ति मोनबाय। BAC 93, 2003आव BTC, 2020आव बर' गोजोन गोरोबथा सान्थि सुक्ति मोनबाय। आरो बे गोरोबथानि उनाव जोङो जोंनि जि एक्जिस्टेन्स आरो जों जे लिभिं मोनसे कमिउनिटि बेखौ जेब्लाबो जोङो नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो दिन्थिलांनांगोन आरो बेखौ श'केस खालामनांगोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा दिल्लीनि जि मोनसे जोंनि फसंथान, जोङो जथाय लोगो नांनानै बिटिआर काउन्सिलनिफ्राय जोङो मदद लुबैगोन। बिथांमोननिफ्राय जोङो जिखिनि हायो मदद जोङो हास्थायगोन आरो गुबुन गुबुन एजेन्सिसफोरनिफ्रायबो जों मदद लुबैगोन। बे सानथामनि हाबाफारियाव साननैनि हाबाफारियाव नैबे जोंनि जि दिल्लीनि जि मेहेरगोनां हाबाफारि बेयाव गिबि सानाव 15 नभेम्बराव जोङो दासिम जोङो थांखि लादों भारतनि मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ हांख्रायनो थाखाय, बा जोङो भारतनि राष्ट्रपति मानगोनां द्रौपदी मुर्मु बिथांखौ, आरो नङाबा हम मिनिस्टार अमित शाह बिथांखौ। दा जोङो सोरखौ बबे लेभेलाव मोनो, बै समाव बिथांमोना मा लेभेलनि अफिसियेल एंगेजमेन्ट दङ बिनि सायाव सोनारगोन। खिन्थु जोङो हास्थायदों, बेखौ जोङो गिबियाव फोरमायबाय। बे इनागुरेल इभेन्ट जागोन, सेसन जागोन, मेगा कालसारेल इभेन्ट जागोन। बेयाव ट्रेडिसनेल बर'नि कालसारेल बेयाव ट्रुप्सजों लोगोसे बड'लेण्ड ओनसोल बा आसामाव थानाय बर' ग्रुपनि माखासे, जेरै जोंहा राभा थाबाय, गार' थाबाय, हाजं थाबाय आरो गुबुन गुबुन कमिउनिटिखौ जोङो जेसे हायो इनभल्भमेन्टआव लाबोगोन। जोंनि बे हाबाफारिनि मोनसे मेगा एजेन्डाया जाबाय, मेजर एजेन्डाया जाबाय जे राजघाटनिफ्राय जन्तर मन्तरसिम जि 8निफ्राय 10 किल'मिटारनि जि डिस्टेन्स दङ। गोदो जोङो थार्ड फेजनि आन्दलननि समाव बेयाव डेमनस्ट्रेसन काम रेलि खालामदोंमोन जोङो, आरो एबाराव जोङो कालसारेल रेलि काम डेमनस्ट्रेसन बे जागोन। आरो बेखायनो बे जन्तर मन्तरनिफ्राय राजघाटनिफ्राय जन्तर मन्तरसिमनि जि मोनसे गोलाव रेलि बर' हारिनि आबुं महरखौ बिनि गेजेरजों दिन्थिफुंनायनिबो मोनसे जोंहा थांखि एजेन्डा दं। नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सान, आरो जिहेतु 90 सिडुलाव बर' रावा थिसनजाबाय, बेयाव बै समनि मानगोनां प्रधान मन्त्रि
अटल बिहारी वाजपेयी मानगोनां डेपुटि प्राइम मिनिस्टार LK आडवाणी बिथांमोननि बिराद गिदिर बिहोमा दङ आरो बिथांमोननि ब्लेसिंसनि थाखाय बर' रावा दिनै बे पर्यायाव मोनहैदों। जों जुजिदों, जोङो दाबिदोंमोन, खिन्थु बिथांमोननि ब्लेसिंस दङ आरो बेयाव डक्टर मुरली मनहर जोशीयाबो मैखोम बिहोमा दङ। दा बिथांमोनखौ जोङो देहायारि बिथिंखौ नायनानै बिथांमोना बेयाव फैनो हायाब्लाबो जोङो बिथांमोननिसिम नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मान बावनाय बे खोथाखौबो जोङो दिनै सावरायनानै थांखि आजावदों आरो बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सानखौ बर' थुनलाइ आफादनि इनिसियेटिभआव बेयाव गोग्गोमै खुंफुंनाय जागोन आरो बेयाव नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि आलासि जोंनि बर' हारिनि गागि थुनलाइगिरिफोरखौ लानानै जोङो खुंफुंनो थाखाय थिग खालामदों। बेनि अनगायैबो नेपालनि आरोबाव मंगलियानि भुटाननि एम्बेसिफोरखौ जों लिंनानै बे हाबाफारिखौ जोङो बर्डारिं जिहेथु जोंहा इन्टारनेसनेल बर्डार बेखौ आरोबाव जोङो साबसिन खालामनो हायो नामा सोमोन्दोखौ। दा बेखायनो नैबे जि जोंनि हाबाफारि पिस एकर्डनि उनाव पिसनि मेसेजखौ नेसनेल इन्टिग्रेसननि थाखाय जों होगोन आरो बेयाव जों टिम बानायदों इथोस अफ पिस एन इन्टिग्रेल पार्ट अफ नेसनेल इन्टिग्रेसन आरो बियो कालचार लेंगुवेज हिस्ट्रि बेखौ लानानै जोंनि आइडेन्टिटि आरो एक्जिस्टेन्सखौ जोङो दिन्थिफुंनायनि मोनसे थांखि आरो बर' हारिया जे लिभिं हारि आरो जों जे जेब्लायबो पजिटिभ माइन्डनि आरो भारतआव जोङो गावखौनो मजबुत हारि हिसाबै बड'फानि आदर्शजों गेरेमसा हारि हिसाबै जों गायसननानै थांना थानो लुबैयो। फारसेथिं एकर्ड इमप्लिमेन्टेसन बिटिआर सुक्तिनि बियो फाइनाल मोनसे स्टेजाव दङ। जोंहा आर्टिकेल 125 एमेन्डमेन्ट जानांगौ। बिटिआर काउन्सिला आबुं मर्यादा माने मर अट'नमि मर माने पावार एन्ड फांसन बेखौ मोननांगौ आरो लोगोसेनो बर' कसारि काउन्सिल बेखौबो जोङो आबुं महर होनांगौ। फारसेथिं एकर्ड रिलेटेड कार्बि आंलंनि ST हिलनि बाथ्रा आरो लोगोसे जोंहा जेसेबां बे एकर्डजों फैनाय दफाफोर दङ सिमा बारायनाय बाउन्डारि एक्सटेनसन बेफोरखौ माबायदि जोङो मावफुंलांनो हायो आरो बे बेलायाव जिहेतु नभेम्बर दानाव जोबनाय फारसे पार्लियामेन्ट सेसन जागोन विन्टार सेसन पार्लियामेन्टनि सिगां सिगां जोंनि हाबाफारिखौ जों जुदि मजबुतै दिन्थिनो हायोब्ला आरो बेयाव प्रधान मन्त्रियानो जा गृह मन्त्रियानो जा बे हाबाफारियाव जों जुदि बिथांमोनखौ लाबोनानै बर' हारिया जे हादोरनि सार्थआव जोङो जेब्लायबो पजिटिभ आरो बिथांमोना बर' हारिखौ माने जेंना सुस्रांनायनि बेलायाव खामानि मावनांगौनि कमिटमेन्टखौ जाहाथे मोजाङै लाखियो बे मोनसे मेसेजखौ जोङो होनो हागोन आरो बेनो जोंनि गुबै थांखि। बे बेलायाव गासै रायजो राजाखौ जोङो खावलायगोन गोदान दिल्लीनि बे हाबाफारियाव बिनि बिमुंखौ बड'लेण्ड फेस्टिभेल बड'लेण्ड महोत्सब होदोंब्लाबो बे फेस्टिभेला नर्मेल रंजा बाजा फेस्टिभेल नङा। बे मोनसे आलादा रोखोमनि आलादा मोनसे उद्देश्य थानाय आरो एखुथा मोनसे एजेन्डा थानाय मोनसे महोत्सब जागोन आरो बेखौनो लानानै जोङो आवगायनो नागिरदों। बेखायनो फ्राय 3,000 बड'लेण्ड आसाम वेस्ट बेंगल नागालेण्ड मेघालय बांलादेश आरो नेपालनिफ्राय आरो दिल्लीयाव रायजो जानाय बर' फिसाफोरबो दङ। गासै जोङो 3,000 पार्टिसिपेन्टनि गेजेरजों बे मोनसे मेगा कालचारेल लिटारेरि आरो हिस्ट्रिकेल जि मोनसे जोंनि हाबाफारि बेखौ जों खुंफुंनो थाखाय थामथिम जादों। दिनै जोङो प्रिलिमिनारि सावरायदोंब्लाबो जों फाइनाल डिसिसन लाबाय आरो थावनिखौ जोंनि एकमडेसननि बेबस्थाखौ नायनानै बेखौ नागिरबाय थानाय जादों। सानसे साननि गेजेरावनो बे थिग जागोन। बयबो बर' रायजो राजाखौ गोसो गोरबोजों आजावनानै बे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लाहैनो खावलायबाय आरो जों हानायसिम इनभाइटेसन होगोन बेखिनिखौनो फोरमायबाय। गोजोन्थों। बेखिनियावनो आरो गुबुन मोनसे आयदाखौ लानानै मिथिहोनो नागिरदों जे बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि
जइन्ट इनिशिएटिभआव गोदान दिल्लीनि जि दिल्ली इउनिभार्सिटि दङ बेयाव जोङो थांनाय समाव मानगोनां भाइस चेन्सेलर बिथांनो मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन। बर' जि एमआइएल बा बर' साबजेक्टखौ मडार्न इन्डियान लेंगुवेज जि 22टा लेंगुवेज दङ बिनि एबिलिटि एनहेन्समेन्ट कर्सआव अलरेडि थिसनबाय। दा बेयाव स्टुडेन्टआबो एडमिसन लानानै दं। बे जोंनि मोनसे बिगिनिं जाफुंसारनाय। आरो बिनि अनगायैबो मिनिस्ट्रि अफ इडुकेसन धर्मेन्द्र प्रधान बिथांनो मेम'रेन्डाम गथायनाय जादों। आरो लोगोसे राज्य सभानि एमपि मानगोनां रोनगोरा नार्जारि, लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथांमोना एबसु आरो साहित्य सभानि बे दाबिखौ लानानै धर्मेन्द्र प्रधानखौ लोगो हमदों। आरो बिथांमोनाबो गावसोरनि लेभेलनिफ्राय डिमान्ड आकारै लिरनानै होनाय जादोंमोन। दा बे बेलायाव आसामाव थानाय बर' मैखोम ओनसोल बा जेराव जेराव बर' स्टुडेन्टफोर दङ केन्द्रीय बिद्यालय, बे केन्द्रीय बिद्यालयाव बर'खौ साबजेक्ट हिसाबै थिसननायनि थाखाय मिनिस्ट्रि अफ इडुकेसन बा HRD मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधान बिथाङा जास्टिफिकेसन बिदों। आरो बिनि इंगितआ बेनो जे बे केन्द्रीय बिद्यालयफोराव बर'खौ 8 शेड्युल लेंगुवेज हिसाबै आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै जिहेतु गुबुन गुबुन स्कुलाव दंखायो, स्टेटनि जिखिनि प्रभिन्सियेलाइज बा प्राइभेट बा जोंहा भेन्सार स्कुलाव दंखायो, बर'खौबो साबजेक्ट हिसाबै केन्द्रीय बिद्यालयाव थिसननायनि लामाया गेवनो थांगासिनो। आरो बेजों लोगोसे जेसेबां CBSE रान स्कुल दङ बिटिआरआव, आसामाव, जेराव माने भेन्सार प्राइभेट स्कुलबो दङ आरो जेराव सरकारि स्कुलबो दङ, बेयावबो बर'खौ साबजेक्ट हिसाबै थिसननायनि थाखाय बे जास्टिफिकेसनाव हरनाय जादों। थामथियाव जाहैबाय CTET खौ लानानै गोबां खेब जोङो आसाम सरकारजों गिबि मन्थ्रिजों सावरायबाय, सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायबाय, बर' थुनलाइ आफाद एबसु जयेन्टलि। आरो बिथांमोना बुङो जे बियो सेन्ट्रेल साबजेक्ट होननानै स्टेटनिफ्राय बिथांमोना लिरनानै हरबाय। किन्तु बिनि मावनो गोनाङा जिहेतु गभर्नमेन्ट अफ इन्डिया, दा बेखायनो CTET लेंगुवेज 1 बे अपसन पेपार जानांगौ। आरो बे गैयिनि थाखाय बर' केन्डिडेटफ्रा गुबुन गुबुन लेंगुवेज अपसन लानानै CTET होनो गोनां जायो, जेराव बिसोरो क्वालिफाइ जानायनिफ्राय बन्सित जायो। आरो क्वालिफाइ जाखांनायनि उनावबो बर' मिडियाम स्कुलाव बिसोरो बेयाव एपइन्टमेन्ट मोननायनिफ्राय बन्सित जायो। फारसेथिं नोङो सेन्ट्रेल स्कुल जेराव थाबाय, जेराव नवोदया थाबाय बा केन्द्रीय बिद्यालय थाबाय, बेफोरावबो बिथांमोना बन्सित जानो गोनां जादों। दा बेखायनो बे CTET जेंनायाबो सुस्रांजानायनि लामायाव जोङो बेखौ दिनै नुहुरदों रोखायै। आरो जोबथारनायाव जाहैबाय जे दिल्ली इउनिभार्सिटि, जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि JNU, आसाम इउनिभार्सिटि सिलचर आरो नेहु, बेनिफ्राय तेजपुर इउनिभार्सिटि, बे मोनबा सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव बर' डिपार्टमेन्ट बा बर' एमआइएल बेयाव इन्ट्रडिउस खालामनांगौनि थाखाय बा अपेनिं खालामनांगौनि थाखाय जि जोंनि दाबिमोन, बे दाबिखौबो भारत सरकारा जास्टिफिकेसन बिदों। आरो बे जास्टिफिकेसना फुल प्रुफ दङ जोंनियाव। बेखायनो जों दिनै बे सावरायनायावनो बर' थुनलाइ आफाद एबसु आरो हारिमु आफादजों जयै सावरायनानै बे जास्टिफिकेसनखौ जोङो दैथायहरबाय। आरो MP बिथाङा फल'आप खालामबाय थादों। बिथाङा बुंदों बे जेंनाया गोख्रैनो सुस्रांजानायनि लामायाव, बेखौ जोंनो बिथाङा मोनसे बिसास होदों। दा बेखायनो बर' हारिनि गासैबो जेंना जेंसिफोरखौ जोङो मोनफा मोनफायै सुस्रांनायनि जि लामा, बे लामाखौ दिनै मोनगासिनो दङ। आरोबाव आद्रा थानाय जेंना जेंसिखौ जोङो जथायै खौसेयै मावनानै सुस्रांनायनि थाखाय जेब्लाबो जोङो रेडि जानानै दङ। गोजोन्थों।